हरिसिंगा समष्टियाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि सानसेनि हाबाफारिजों हरिसिंगा प्राइमारि कमिटिनि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 200 निबो बांसिन सुबुङा जगदान जादों। अदालगुरि जिल्ला 32 नं हरिसिंगा समष्टिनि एमसिएलए सन्जय सरगयारिनि नुजाथिनायाव हरिसिंगा बिसिडिसि मावखुलियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 200 निबो बांसिन सुबुङा जगदान जाफैदों। लोगोसे दिनैनि जयनिं हाबाफारिनि गेजेरजों गोग्गो दै लोंहोनाय थांखिजों दैनि फिल्टार रानना होनायखौबो नुनो मोनदों। हाबाफारियाव बाहागो लायै एमसिएलए सन्जय सरगयारि, हरिसिंगा प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि इनचार्ज खगेन डेका आरो समष्टिनि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे गोबां रायजो राजानि हेफाजाबजों हाबाफारिखौ खुंफुंबाय। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। गिबियावनो नोंथांमोननि जि चेनेल आरो बे चेनेलनि दारै इंराजि गोदान बोसोर आरो जोंनि बर'फोरनि मागो दमासिनि गाहाम हामग्लायनाय आरो अननाय गासैबो बिटिआर रायजो आरो आंनि समष्टिनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोन आरो इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननो जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि हरिसिंगा समष्टिनि सिङाव हरिसिंगा प्राइमारि कमिटि बिथांमोननि बानजायनायाव गिदिरथार बेबायदि आरोबाव जोङो जयनिं प्रग्राम लानो हादों आरो जाय जयनिं प्रग्रामाव बिसेसकरि हरिसिंगा बे ओनसोलनि पटि लाइन होनना बुङो, स्टेशन ब्लक होनना बुङो, बेनिफ्राय फासिया होनना बुङो आरो इडेनबारि आरो तौमारि बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजा बिथांमोना जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों। दा खोथाया बेनो जे थांनाय 2 बोसोराव जे जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि आरो प्रमद बर' बिथांनि जिखिनि भिजन आरो मिशन बे 2 बोसोर सिगां आसलते खुब बेरखाङाखैमोन, किन्तु 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो इउपिपिएल दोलोनिनो आफादगिरि प्रमद बर' बिथांनि जि मिशन आरो भिजन आरो नैबे 1 बोसोराव जाखिनि रायजो राजा बिथांमोननि कारणे जा मोजां खामानि मावबाय आरो बियो गोसारजोब्बाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जे मोजां खामानि जिहेतु इउपिपिएल गभर्नमेन्टआ मावदों, अनसुंथाइ जाफोर होनांगौ गासैबो प्राय माने मोनजोबदोंआनोसै। अरुणोदयनिफ्राय लानानै पिएमअएनिफ्राय लानानै गियान सोरांनिफ्राय लानानै अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै आलारि सोरांनिफ्राय लानानै बेबायदि अनसुंथाइफोरखौ जेब्ला रायजो राजा बिथांमोननि न'खरफ्रोमावबो जेब्ला सौहैबाय आरो निस्सय जे प्रमद बर' बिथाङा मोजां बेबायदि खामानि मावदों आरो बेखौनो रायजो राजा बिथांमोना मोनथिदों आरो फोथायदों जे फैबाय थानाय समाव बेबायदिनो जुदि 3 बोसोरावनो एथ' मोजां खामानि जुदि मावबायब्ला भबिष्यत जाय बिथांमोनानोखि गुबुन दोलोफ्राव दंमोन बिथांमोननि भबिष्यतआ उज्जवल जानाय नङा आरो बिथांमोना सरकारनि जि आसनि आरो बे आसनिनिफ्राय गोजानाव थागोन, बन्सित जागोन। आरो बेनिखायनो जिहेतु जोङो साफ्रोमबो भारतनिनो नागरिक, आसामनिनो जोङो नागरिक आरो बिटिआर ओनसोलनि जों साफा माने सिटिजेन, दा बेखिनि समाव सरकारनि जि आसनिफोर आरो बे आसनिफोरखौ सोरबा इन्डिभिजुवेला आरो सोरबा रायजो राजा बिथांमोना बन्सित जाना थानायखौ जोङो लुगैया आरो बिथांमोनाबो निस्सय लुबैनाय नङा। आरो बेनिखायनो सरकारनि आसनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय आरो गियान सोरां जिथुनिखि रां अनसुंथाइ होनाय, अनसाय बिथांखि जि रां अनसुंथाइ होनाय, आलारि सोरां जि मन्दिर आरो ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर बेबायदिनो धोरोमनि माने थानसालिफोराव होनाय, बेफोरनिफ्राय जाहाथे बन्सित जानानै थाया आरो बिथांमोना बेखौनो मोजां नुहरदों जे इउपिपिएल जि प्रमद बर' दैदेननाय जि सरकार आरो बे सरकारा गमामायैनो बे ओनसोलाव मोनसे सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोनायजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननिबो डेभेलपमेन्ट आरो उन्नति मावगासिनो दं, बेखौ नोजोर बोनानै लोब दिनै हरिसिंगा प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव बे गिदिरथार मोनसे जयनिं प्रग्राम। फ्रेन्डलि गभर्नमेन्ट आरो एलायन्सनि जिथुनिखि मिनिं, एलायन्सनि जिथुनिखि स्पिरिट आरो एलायन्सनि स्पिरिटखौनो
जोङो बिथा खालामनानै जे क'क्राझार जि लकसभा समस्ति आरो बहाय UPPL निफ्राय NDA निफ्राय बिसेसकरि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स आरो बे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव जिहेतु UPPL आबो वान अफ द पार्ट आरो बेबायदिनो NDA हिसाबै बहाय UPPL आ क'क्राझार जि लकसभा समस्ति बहाय टिकेटखौ मोनगोन आरो बहायनो BJP आरो GSP बिथांमोनाबो जिहेतु नैबे NDA नि वान अफ द पार्ट of the government आरो बेनिखायनो बिथांमोनाबो UPPL खौ क'क्राझार लकसभा समस्ति बिथांमोना सापर्ट खालामगोन दा बे दरं उदालगुरिनि जितुनिखि लकसभा सीट आरो बहाय NDA निनो बेबायदि माने केन्डिडेट जागोन आरो बे NDA नि केन्डिडेटआ BJP निफ्राय जागोन आरो बेनिखायनो जोङो UPPL GSP आरो EJP जोङो बहाय बे BJP नि जितुनिखि केन्डिडेट आरो बे केन्डिडेटखौ जोङो सापर्ट खालामगोन सिगाङावथ' मोननै जितुनिखि समस्ति बहाय दिनैनि तारिखाव 0 होननानै बुङा बिथांमोना जेब्ला मा होनना बुङो सरकाराव दंमोन अब्लाबोथ' क'क्राझार जितुनिखि सीट आरो बे सीटखौ बिथांमोना देरहायाखैमोन आरो प्रलं नैबे बै समाव माने मंगलदै मोनसे सीट होनना बुङोमोन बेखौ दायो बेयो गोदानलि डिलिमिटेसन जानानै दरं उदालगुरि जाबाय थ' 2004 निफ्राय जेब्ला जोङो नायगोन आरो बहाय BJP आनो साबसिकुवेन्टलि देरहाबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों दा बेनिखायनो क'क्राझारावबो बिथांमोना देरहानो हाखाया आरो उदालगुरियावथ' बिथांमोना देरहानायनि खुनु सिमांखौनो दा नुथों सार मोनसे जों नुनो मोन्दों आपडेट दायो हम मिनिस्टार अमित शाह मोनसे बाख्नायथाव बाथ्रा बुंदों प्रमद बर'नि साराव बिथाङा सासे एक्टिभ लिडार आरो बे BTR खौ शान्ति पूर्बक लाबोनो हादों होनना बुंदों सार बेनि बेलायाव मा गोग्गाथाव बाथ्रा मा बुंदों सारा दा जाय व्यक्तिया मोजां खामानि मावगोन समाजाथ' बेखौनो सिकिउरिटि होगोन ना जाय बिथांमोनानोखि मोजां खामानि मावगोन एज ए इन्डिभिजुवेल जा एज ए इन्स्टिटिउसन जा एज ए अर्गानाइजेसन जा आरो बे अर्गानाइजेसन्सफोरनि इन्स्टिटिउसन्सफोरनि मुरब्बि जाय बिथाङा मोजां खामानि मावदों दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सासे हम मिनिस्टारा बेबायदि जुदि सिकिउरिटि होदोंब्ला बिथांनि जथेस्थ' बेबायदि सर्स थागोन ओरैनोथ' सोरबा व्यक्तिखौ मोजां खामानि मावदों बेबायदिथ' बुंनाय नङा दा नैबे 3 बोसोरनि जितुनिखि UPPL आरो BTR गभर्नमेन्ट आन्डार द लिडारशिप अफ प्रमद बर'नि जि दैदेननाय बेखौ नोंथांमोना नुनो हायो जे 2 years कमप्लिट जाबाय 3 years जितुनिखि कमप्लिट जाबाय आरो बे 3 years कमप्लिट जानायाव कमप्लिटलि मोनसे पिस एन्ड ट्रेंगुलिटि जितुनिखि सिचुएसन आरो बे सिचुएसना दिनैनि तारिखाव फैदों खिन्थु एट द सेम टाइम जुदि नोंथांमोना नायोब्ला दे 2005 आव BPF आ गभर्नमेन्ट दादों इलेक्सन जादों खिन्थु 2008 आवनो 3 बोसोरनि गेजेरावनो दाङाबाजि स्टार्ट जादों आरो बे 2008 निफ्राय माने टिल 2014 सिम कन्टिनिउ जे बेबायदि मोनसे कनफ्लिक्टआ माने कम्युनेल कनफ्लिक्टआ बे ओनसोलाव जाबाय थादों दा दिनैनि तारिखाव प्रमद बर' बिथांनि जितुनिखि लिडारशिप आरो बे प्रमद बर'नि लिडारशिपआव जे मोनसे शान्ति परिबेस बे ओनसोलाव फैनाय आरो बेजों लोगोसे गुबुन माने जाति जनगोष्ठी बिथांमोनाबो जि माने साइ अफ रिलिफ जितुनिखि फियार साइकोसिस मोनसे जोंनि ओनसोलाव दंमोन आरो बियो दिनै गोमाबाय दिनै मोजां थासारि फैबाय आरो बेनिखायनो भारतनि जितुनिखि नखर बिफाननि मन्थ्रि आरो बिथांखौ प्रशंसा खालामनाया बियो जग्य आरो खुब मोजां माने बिथांनि मा होनना बुङो कमेन्ट होननानै आं बेखौ बुंगोन जिहेतु NDA पार्ट आरो NDA जुदि पार्टब्ला पलिटिकेल पार्टि नै बिथांमोना जे फ्रेन्डलियाव मोनसे बेबायदि सिम्बल थाया स्पेसिफिक गावबा गाव जितुनिखि पलिटिकेल पार्टि आरो पलिटिकेल पार्टि बिथांमोना गावबा गाव बेबायदि सिम्बल थाखायो दा NDA हिसाबै जों सापर्ट खालामगोन खिन्थु केन्डिडेटआ जुदि BJP नि फैयो अब्ला बहाय जि माने पदमफुल जे लटास सिम्बल आरो बे लटास सिम्बलावनो भट होनो जोङो मा होनना बुङो दरं उदालगुरि जितुनिखि लकसभा सीट जों बेखौ खावलायगोन आरो जे क'क्राझार बे क'क्राझाराव NDA नि केन्डिडेट खिन्थु बहाय UPPL आ जिहेतु गेलेगोन आरो UPPL दला जिहेतु इन्डियानि इलेक्सन कमिसनजों मोनसे सिकिउरिटि मोननाय रिकगनिसन मोननाय जितुनिखि मोनसे पलिटिकेल पार्टि जाबाय आरो बे पलिटिकेल पार्टिनि जितुनिखि सिम्बल आरो बे सिम्बला जाबाय ट्रेक्टर आरो बेनिखायनो BJP आरो GSP आरो EJP नि जि बिबानगिरि बिथांमोनाबो ट्रेक्टरनि सिम्बलावनो भट होनो बिथांमोनाबो रायजो राजाखौ खावलायगोन जोंनि बे प्राइमारियावथ' दिनै नोंथांमोना बयबो मिडियानि बयबो मावथिफ्रा नुनो मोन्दों जे मोनसे मा होनगोन जयनिंनि धौ आरो दिनै स' मानसिफ्रा जइन जादों आरो माखासेफ्रा फैबावनो हायाखै होमब्लाबो दिनैहाय जोङो 200निबो बांसिन सुबुंखौ दिनैहाय जोङो जयनिं जाहोदों आरो बिनि आन्दोआव दङ माने गुबै जाहोना
माने जोंनि हरिसिंगायाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावनाय जों नुनो मोन्दों बेबायदि हिसाबैनो गोबां मानसिफोरा जोंनि बे बेफोरबायदि जौगालु खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना लोब लोब फैनानै जइन जाफैदों आं हरिसिंगा प्राइमारिनि आफादगिरि जानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो गोबां मानसिया फैनो बुंबावनाय दासिमबो दंबावो बबे हान्जानिफ्राय बेयावहाय गुबैयै बांसिनानो जाहैबाय बिपिएफ हान्जानिफ्राय जानाय जादों आरो माखासेफ्रा साफा सानै बिजेपिनिफ्रायबो जुदियाव जोंजों लोगोसे दंफायोब्लाबो जों बिथांमोनखौ जोंजों लोगोसे दङब्लाबो बिथांमोना आरो जोंजों जइन जाथारनो होननायाव जों साफा सानैखौ बिदि लाखिनाय जादों बांसिनानो नाथाय बिपिएफ प्राइमारि हिसाबै जौगालु खामानि गोबां मावबावनांगौ बेयाव दङ बिनि थाखाय माबायदि खामानि मावो आरो बिनि थाखाय जोङो बबे ओनसोलाव खामानि दासिमहालागै जाथ'वाखै लामा सामानि एबा सोरबा गोरिब गुन्द्रानो सोरनिबा न' होनो हायाखै आरो बर्थमान बे अरुण'दय मोनसे स्किम सोलिबाय थादों बेफोरखौ जोङो नोजोर लाखिनानै जों आरो गोदानै बिथांमोनखौ जोङो नामफोरखौ लानाय जादों आरो बिदिनो जों इयुनाव बेफोरखौ मोजाङै नायनानै जोङो फारि फारियै बबे जायगाथिं लामानि खामानि जायाखै बबे जायगायाव अनसाय बिथां मोनाखै आरो बायदि बायदि बिथांखिया सहैयाखै बेखौ जोङो अलरेडि जोंहा मानगोनां जोंनि एमएलए सार जों सावरायबाय थादों बबे खामानि मावगोन दङ जों बेखौ नोजोर लाखिनानै जोङो खामानि मावलांगोन होननानै जों आवगायगासिनो दङ नाथाय जों खोनाबाय थादों जिहेतु बेरेखा हान्जानिफ्राय बुंदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै कम्बल खुन्दुं रानगोन बेबायदि अन'दिनि फर्म फिलआप खालामगोन होननानै मानसिफोरखौ गेदारिं खालामगासिनो दं होननानै बेथ' नंखाय आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो गोबां मानसिनो दिनै जेब्ला जों जइनिं हाबाफारि जादों बेयाव आखाइ दैखांनो होनायाव बुंदों बिथांमोना अरुण'दय नोंथांमोना मोनबाय नामा होननानै मोनबाय आरो बिदिनो अरुण'दयाथ' बे सोलिलांबाय थागोन जेरै पिएम किसानफोरा गोदानै बोसोरफ्रोमबो माने सोलिबाय थायो बेबायदिनो गोदान सुबुंफोरनो जायफोरा मोनाखै बिनि थाखाय सरकारा बेखौ आसुनि लाखिनानै दोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांमोना बयबो मिथिखागौ बे नंखाय बाथ्रा आरो जों कम्बल होगोन होननानै जों माब्लाबा कम्बल रानाखै बबेबा जायगायाव रानदोंब्ला सोरबाया इन्डिभिजुवेलि साफा सानैया गोरिब गुन्द्रानि जितु गोजांनायनिफ्राय बासिनो थाखाय जे बेबस्था खालामनो हादों बे आलादा बाथ्रा কি উদ্দেশ্যৰে যোগদান কৰি লাভ নেই এটা ইউপিপিএল বস্তুটো ভাল পাইছে তাৰমানে পৰিৱৰ্তন যিটো আগৰ হেৰি আছিল হেৰি আছিল সেইটো তাৰমানে ইমান পচন্দ নালাগে তাৰমানে যি 70 বছৰ যিখিনি তেওঁলোকে চলালে কিন্তু কোনো এটা উন্নতি দেখা নাপালোঁ গতিকে ইউপিপিএলত আমি এনেকুৱা দেখিলোঁ বৰ্তমান দিনে আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে ভাল হৈ আহিছে তাৰমানে সেইটো কাৰণে মই কিমান আশা আছে প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত মোৰ এনেই আশাটো আছে কি এতিয়ালৈ কিন্তু আশা আছে প্ৰায় যিহেতু আমাৰ বৰ্তমান এই ওদালগুৰি জিলাত প্ৰায় সকলো ৰাস্তা ঘাট হৈছে কিন্তু তথাপিতো কিন্তু বহুত বাকী আছে তথাপিতো সেইখিনি হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ তাৰমানে যিখিনি বাকী আছে আগতো অহাৰ সময়ত এইটো হ'ব বুলি এটা আশা আছে আপোনালোকে কেইজন জইন হৈছে আজি এনে 28 জন হৈছে ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোক কাইবাৰী এমচিএলএ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকুৱা সঞ্জয় ছাৰ আমি অৱশ্যে তেওঁক লগ পাই থাকোঁ কিন্তু বিশেষ আমি তেওঁৰ লগত বিশেষ আমি আলোচনা নকৰোঁ তাৰমানে এনেই ভালে দেখোঁ কামবোৰ কেনেকুৱা তেখেতৰ কামবোৰ কেনেকুৱা তেখেতৰ কামটো এতিয়ালৈ কিন্তু আমাৰ হাতত পৰা নাই কিন্তু ৰাজহুৱাবিলাক কৰি আছে কিন্তু আমাৰ কাঁহীবাৰী গাঁৱত কিন্তু বিশেষ অহা নাই কিয় কাৰণে যিহেতু আজি ৰাস্তা এটা এই আমি শিল বোকা ওপৰতে যাব লগা হৈ আছে কিন্তু সেইটো আমি হ'ব বুলি আশা কৰি আছোঁ এটা আগন্তুক আমাৰ হৰিচিঙা ষ্টেচন ব্লকৰে আগতে কোনটো পাৰ্টিত আছিলে আগতে পাৰ্টিত মানে সেনেকৈ নাছিলোঁ হেৰিত বিজেপিতে আছে ভোট হেৰি কৰি আছিলোঁ পিছত এতিয়া আমি যেতিয়া যিখিনি আমি সুবিধা বা হেৰিখিনি আমি পালোঁ সেইকাৰণে আমি আজি এতিয়া যোগদান হ'লোঁ আৰু সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকুৱা সঞ্জয় ছাৰৰ কাম কৰা কেনেকুৱা কামবোৰ সঞ্জয় ছাৰৰ সঞ্জয় ছাৰৰ কামবোৰ কেনেকুৱা ভালে লাগিল আমাৰ চাই পেলাই আজি যোগদান কৰিলোঁ মানে কিছুমান কামটো তাৰমানে আগবাঢ়া দেখিছোঁ আগতকৈ অলপ বেছিকৈ আগৰ পৰা দেখিছোঁ ৰাস্তা ঘাট ভাল দেখিছোঁ সেইকাৰণে অলপ আগবাঢ়ি আহিছোঁ কিছুমান ল'ৰা ছোৱালীবিলাক কিছুমান চাকৰি বাকৰিৰ কাৰণে অলপ আগৰটো দেখা পাইছোঁ সেইকাৰণে আমি ফুলবিলাক জমা হৈছে আজি যোগদান হৈছে আজি আমাৰ ষ্টেচন ব্লকত বহুতজন হৈছে 200 জনৰ বেছি হ'ব 200 জনৰ বেছি আছে মোৰ ওচৰৰ গোটেইখিনি মোৰ জা জুলি চব আহিছে আৰু মোৰ ননন আহিছে ননন চব আহিছে চৰকাৰৰ ওপৰত আগন্তুক কিমান আশা আছে আশা আছিল বছৰে আগে যিখিনি আছে সেইখিনি আশা আছিলে কিন্তু সেইখিনি পোৱা নাই আগত যিখিনি গেল যেনিবা এতিয়া নতুন আহিছে সেইখিনি আশা কৰিছোঁ আৰু ভাল হওক বুলি আশা কৰিছোঁ আৰু मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आयाफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आयाफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि
pediatrics, medicine, gynecology, dental, urology, dental X-ray, play area, X-ray, sonography, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइयाफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि स्टुडेन्टफोरनि गांजिमा बाजाराव थानाय आइयाफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।